हेलौ लोगोफोर, आंनि सुबुंस्रि बसुमतारी इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। नै आं दिनै मेला बेरायनो फैदों आरोना लोगोफोरजों आरो आंनि हासबेन्डबो दं, आंनि फिसालाबो दङ। नै बेयाव माने लटारि गेम जागोन आरोना, लटारि होगोन आरो बेयाव। फिसालाया नै आंना ओरैबायदि गेलेगासिनो दं बेयाव, जा मोजां मोनखायो आंना फिसाला गेलेनो बेखौ। ओरैजा नै हासबेन्डआ फिसाला गेलेनायखौ नाहरगासिनो। ओमफ्राय नै बियार फैदों आरोना, मोसानानै देखायगोन आरो बियो। फोटो लेते हैं आजा। एक लड़की जिसका नाम खुशी है। अगर फट' आपको लागासिनो कोई नै आवाज मानसिफोरा। ऐसी सुनाई दे रही है डान्स खालामबाय, ओरैबायदि मोजां डान्स खालामबाय आरोना बियो। वो एकदम पकड़ के खा लेगा। नै दौरिनो फैबाय आरोना, दौरिनो जिन्होंने डान्स अभी तक रावण रात गथ'फोरा नै